बिमानि फिसाय दाउला इब्राहिम नोंबो गथ' मावना जानो फैदोंबा मोजां मावना जादिहाय आंजों थालिबालिया सोरहोननाय नङा फुंबिलि समनि सुदेम बाराव फुंबिलि समनि सुदेम बाराव बेरायनाय बुब्लियाव खोनायो आं खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो नैबे समाव आङो बरायना लाबाय दिनै मोनसे मोगा-मोगि आयदायाव लाबोनो नागिरदों नोंथांमोना मिथिखागौ बिथांजोआनो जादों नोंथांमोना जे सिगांनि समाव जे बर' सावथुन फेस्ला सावथुन नोंथांमोना नुखाबाय हायनामुलियाव बिथाङा दाब्लानि बिथाङा बिसि जानानै गोबां समायना रल बिथाङा खालामबाय बे कमेडि सावथुनखौ नोंथांमोना नुबाय आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन सावथुनाव बिथांजोआ खामानि मावदों आरो बिथाङा बर'नि जे सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगाव बिथांजोआ गोबांनो बिहोमा होदों नैबे समाव जोंजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि जे मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव दङ मोगथां गयारि बिथाङानो दङ आरो बिथांनि जे खायसे बाथ्रा थामहिनबा बर' सावथुन मुलुगनि गोबांखिनि बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लागोन गिबि गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायना लाबाय खुलुमबाय रायजो राजाफोरा मिथिखागौ जे बिथांजोआ गुबुन गुबुन जे बर'नि सावथुन बे सावथुनाव बिथांजोआ खामानि मावदों गिबि गिबियावनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे गोबां सावथुन नोंथाङा बानायबाय दिनैसिमहालागै बेसेबांसो सावथुन बानायखो खुलुमबाय गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आंखौ इन्टारभिउ लाफैनायनि थाखाय बेनिखायनो बिथांखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनो आङो गांसे आर'नाइ मान बावनो लुबैदों जोबोदनो गोजोननाय थाबाय थ' नैबे आयदायावनो जों फैफिननि जे बेसेबांसो सावथुन बानायखो दिनैसिमहालागै बेखौ रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैदों जाहाथे आङो गिबियावनो हायनामुलियाव एक्टिं खालामग्रोदोंमोन बे हायनामुलियावनो जोङो 7 सर्टआ माबालागै थांबाय 7 खोन्दोआव आं माने मोनफ्रोमावबो दङ आरो एक्टिं खालामबाय थादों ओमफ्राय बेबायदिनो गुबुन गुबुन प्रडाक्सनफोरावबो खालामदों आरो आं दा आङो गोसोआवबो गैजोबा माने टटेल आं दिनैसिम 15था माने फिल्माव एक्टिं खालामबाय आरो माबायदि थांनाय नोंथाङा गिबि खालामनायाव जे नैबे हायनामुलिखौ बानायबाय बेहाय माबायदि मोननाय नोङो फार्स्ट खालामनायाव माबायदि जानाय जेन'बा आङो जेन'बा हायनामुलिनि सिगां मोनसे जोङो माने टेलिफिल्म होननाय मोनसे टेलिफिल्माव खालामग्रोदोंमोन आरो गिबियाव एक्टिं खालामनोबो माबोरै जानाय एक्टिं खालामनायाव माने आंहा जेबो उसुबिदा गैखाया मानो होनबा आंहा हुदा दंखायो जेरैहाय जोङो मा होनो सिमला केसि मिउजिक स्कुलाव जोङो मोनसे जावरिखां थियाटार होननाय खुलागान दंमोन आरो बे खुलागानावबो आङो मेन पार्ट लानानै माने एक्टिं खालामबोबाय थाखानायखाय माने आंहा फिल्माव एक्टिं खालामनायाव जेनेबा खुनु माने उसुबिदा मोनाखै आरो बेखिनियानो दा हायनामुलिया रायजो राजाफोरा बिरादनो अनसायजादों बे हायनामुलियाव दा हायनामुलियाव फाव खालामनाय होनोब्ला नोंथांमोनानो मेन रलखौ लादों दाब्लानि दा बिसि जानानै खामानि मावदों बेयाव दा हायनामुलियाव गिबि नोंथांमोना खालामजेनबाय आरो बे पपुलार बर'नि रायजो राजाफोरजों बर' सावथुन मुलुग रायजो राजाफोरजों अनसायजादों बेहाय दा फार्स्ट एक्सपिरियेन्स हिसाबाव माबायदि मोननाय बेखौ खालामनानै जेनेबा फार्स्ट फिल्म खालामनो मोननाय हिसाबै जोबोर इन्टारेस्टखा आरो गोसोआव ना जेनेबा बिथांमोनहा बै समावहाय जोंनो माखासे ड्रामानि सर्टफोरखौ माने प्रिन्ट खालामनानै जोंनो रानना होखादोंमोन आरो दा बे प्रिन्ट रानना होखानायखौ माने जोङो फरायनानै मुखास्थ' थाखादों आरो दा बे मुखास्थ' लाखानाय माखासे जों डायलगखौ मुखास्थ' थाखाबाय नालाय बेहाय एक्टिं खालामनायाव बिराद मोजां जादों आरो माने जोङो डायलगखौ मुखास्थ' थाखायोबाथाय एक्टिङा फैखायो नालाय ओंखायनो जोबोर इन्टारेस्टआव माने फार्स्ट हायनामुलिखौ बिराद इन्टारेस्ट खालामदों आरो जोङो आंबो आरो दा बिदि खालामफेरनो मोनाखै नालाय फिल्मबो जेन'बा बाहाय बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो ओंखायनो माने आङो जेन'बा नायग्रा बिथांमोननिफ्राय खुनु माबा मोनाखै आरो जेन'बा अनसायजादों होननानै आं सानदों आरो दा बेबायदियाव जों माने एक्टिंजों जाबजों माने मोजांहाय एक्टिं लाबोनो हानायखाय जेन'बा बयजोंबो अनसायजादों होननानै आं सानो आरो दा हायनामुलियावनो आं बेनि सायावनो एसे सावरायबावनो नागिरदों दा हायनामुलियाव जों नुनो मोनदों जे दाब्ला दा नोंथांनि फिसाय जादों बेवहाय दा बेहाय दा गुबै बे आयदायाव जों जुदि सावरायना नायोब्ला नोंथांमोना
बेहाय जे नोंथाङा रल खालामदों जे दाब्लानि बिसि जानानै जे गुबुनखौ दाब्लाया मोजां मोननाय बिदि बायदि रल खालामदों दा बेहाय गोसोआव माबायदि फिल खालामो बे समाव माने जेन'बा नोङो मोगथांजों आरो फिल्मजों एसे जुदि आलादा जायो दा बेहाय माबायदि मोननाय माने जोङो मोनसे माबाखौ फिल्मखौ देखायनांगौबा माने एकदम नोंखौ रियेल बायदि सानना लानांगौ आरो रियेल बायदि साननानै लायो अथ'स' आङो माने दाब्लाजों जों माने फ्रि माइन्दनि जों फ्रेन्डखा नालाय ओंखायनो जों फ्रि माइन्दआवनो फिल्मखौ खालामनो हायो आरो माने खुनु जोंनाव बेले बेजे सानलायनाय गैयाना गोथों गोसोजों माने जों फिल्मखौ खालामनो हाखायो आरो दा बेबायदियाव जों जेरै गोसो एरै बाहायनो माने दिन्थिनो हादों आरो बेखिनिखौ आं सानो बे हायनामुलिया जिहेतु स्निथि खोन्दोआव जिहेतु दासिम जानानै दं आरोबाव ओंखारबावनायनि मोनसे चान्सफोर दं नामा बेखिनि बाथ्राखौ आं दिनैसिम बिथां जायफोरा प्रडिउसार हैला जे बरगयारि फंबाय आरो मेन्देला बिथांमोननिफ्राय आं जेबो बुंथि मोनथ'वाखै आरो ना बानायबावगोन ना बहनबावा बेखौ माने आंहा माबा गैया आरो माने रायजो राजाफोरा बे हायनामुलिखौनो नायनो थाखाय दासिमबो माने हांखुर जायो जे मालाबा मालाबा बुंनो नागिरो जे बर'नि खायसे सावथुन मुलुग नायगिरि बिथांमोना बेहाय बुंनो नागिरो जे माब्ला ओंखारगोन बै मोनसे माबायाव थायो माब्ला ओंखारगोन बे जाबाय थायो दा बेहाय दासिमहालागै जेबो बेनि सायाव सावरायनाय जायाखै नोंगौ नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों जे हायनामुलिया रायजो राजाफोरजों गुबुन गुबुन जायगाफोराव बा आसामनि गुबुन गुबुन सावथुन मुलुग जाय बिथांमोना बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनो बिथांमोना जोबोदनो बे सावथुनखौ अनसायदों दा बेहाय नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों बे हायनामुलिनि जायखिजाया डायलग बेहाय एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय जेन'बा बे मोनसे डायलग आंनाव माने गोसोआव दं आरो बा मोजां मोनो जेन'बा बिदिनो जोंनि बर' समाजाव सासे हिनजाव थाखांनानैबाबो गुबुन सिख्लाफोरजों एसे लाइन मारिनो लुबैयो नालाय दा बेबायदिनो दाब्लानि एक्टिंआव बा फावआव बिदि फैयो आरो जेनेबा बिसि थाखानानैबो गुबुन सिख्लाफोरजों लाइन मारियो दा बेबायदियाव हिनजावफोरा रायनो लुगैयो आरो नङा होमबा जों माने जेरै गोसो रायनो लुगैयो आरो दा बेबायदियाव आं बिनि बिसि जानानै माने बिथांखौ रायनाय मोनसे डायलग दं आरो बे डायलगखौ आं होनि बिमानि फिसाइ दाउला इब्राहिम हिनजावनि फाराम खालामगासिनो नोङो हिनजावखौनो खिथि खालामना जादो नोङो दा बेबायदि मोनसे डायलग होदोंमोन आरो आङो जोबोदनो माने इन्टारेस्टिं आरोबाव गुबुन दंबाय नामा दे गोसोआव थानाय सर्टआव खोन्दोआव ना माया मोनसे बियो माने लावगि होननाय बे रुवाथि दंमोन आरो दा बे लावगिखौ बिराद गोसोथोयोमोन ना बियो दा बेहाय लावगि जि सुबाय थानाय समाव माने दाब्लाया नाव खुबाय थानानै फाव खालामबाय थानायखौ माने आं नुयो आरो दा बे नुनायाव आं बे रुवाथिखौ रायदोंमोन आरो बे डायलगा जाहैबाय नोंबो गथ' मावना जानो फैदोंबा मोजां मावना जादोहाय आंजों थाले बालिया सोलोंनाय नङा दा बे मोनसे एक्टिं आरो जोबोद साबायखर थाबाय जों आरोबाव बिथांनिफ्राय जों सावरायबावगोन दा हायनामुलि खालामखांनायनि उनाव बा बेनि गेजेरावनो नोंथांमोना गुबुन गुबुन सावथुन बानायदों दा बेहाय नोंथांनि गोसोआव थानाय माबे सावथुनखौ नोंथाङा बानायखो बा नोंथाङा एक्टिं खालामनो मोनखो बेवहाय आरो बेनि रलफोरा मा बेखौ जेनेबा दा रलावथ' आङो माने बिमा रलावनो गासिबो लाबोबाय थादों मालाबा एक्ट्रिसनि बिमा मालाबा एक्टरनि बिमा बे रलाव लाबोबाय थादों आरो दा बेहाय आङो हायनामुलिजों लोगोसे मोनसे माबा गोरोबै देंखो बेहायबो एक्टिं खालामदों आरो अननायनि जिजिरि बेयो प्रबिन सारनि माबामोन दिहुननो जानायमोन बेनिफ्राय खिथेर बेयो बेहायबो बाहागो लादों बेनिफ्राय गुमैनि लोगो ओमफ्राय ओरैनो माने गोसोआव गैजोबा आरो नै दाखालि माने लास्ट टाइमाव आरो नैबे जोंनिनो खाथिनिनो मामोन जिएस प्रडाक्सन बे अरनबारिनि जोहोलावजो बाहायबो आङो एक्टिं खालामदों जेन'बा बाखि माबाफोर आं गोसोआव गैजोबा आरो बेखिनियाव माने आङो गासै 15थासो फिल्माव माने एक्टिं खालामबोबाय आरो दा बे एक्टिं खालामबोनायाव माने आं बेखौसो बुंनो लुबैयो जेन'बा दिनैसिम आं बे 15थाहालागै फिल्माव एक्टिं खालामबोबाय अब्लाबो माने जों दिनै बर' समाजाव ओरैबायदि माने दुखुनांथाव आरो माने जों एक्टिंल'सो खालामो दा बेहाय जोंखौ सानो मानसिफ्रा माने थाखा फैसा मोनो माने एसे आपग्रेड जाबाय नामा सानो आरो दा बिदियाव बुङो आरो आंखौ जेन'बा
शुटिं खालामनाय मानसि नोंनावथ' बिराद फैसा दङ जोंनोबो माबा मोनसे जाहोदे बा माबा मोनसे होदे बे समाजनि बर' समाजनि बाथ्रा जाहैबाय औ समाजनि आरो बे माने बे लाजि फोनांनायसो जायो आरो नंगौ माने आं लाजियो आरो जेन'बा जोङो जोंनि हारिमुवा थांना थाथों होननानै जों माने गुबुना मा सानो खिन्थु आङो जाथिनि जोंनि माने हारिमुखौ थांना थाथों होननानै माने आङो खुनु आंनाव बेनिफिट लुगैनाय गैया माने जाय लिङो आं बिथांमोनखौ हेल्प होनो लुगैयो आरो दा नोंथाङा बुंनाय बायदिनो जे खायसे सुबुंफोरा गासिबखौबो जों बुंनो नागिराखै दा बेहाय बुंनो नागिरो जे बर'नि हारिमुआव बा बर'नि जायखिजाया नैबे हारिमुआव ओंखारग्रा सुबुंफोरखौ सोंखारिनाय बेखौ नुनो मोनो जे हारिमायाव गिदिंग्रा बिदि बै बाथ्राखौ जों खायसे जायगाफोराव बा सुबुंफोरा बुंनो नागिरो दा बे बिथिङावनो बैफोर रायजो राजाफोरखौ मा बुंनो नागिरगोन बे समाव जिहेथु नोंथांमोना सावथुन बानायो नंगौ नाथाय जोंनि बर'नि जे पपुलेसनखौ नायोब्ला जोबोदनो खम जेरावनो मार्केटिं लाइनाव नायोब्लाबो नोंथांमोना सावथुन दिहुनखांनायनि उनाव गुबुन जायगायाव नोङो फिल्म श' खालामनो हाया जों प्रजेक्टरनि गेजेरजों दिन्थिनाय जायो नाथाय हल बिदि बायदि गैया बे बुब्लियाव नोंथांमोना खस्थ' मस्थ'यैब्लाबो दिनैसिमहालागै सावथुन दिहुननायाव बाहागो लागासिनो दा बे बिथिङाव बे कालसार लाइनखौ खायसे सुबुंफोरा जाय बिथांमोना एसे बुंनो नागिरो कालसाराव दिहुनो मोजां जाया मा जाया बिदि बायदि बुंनो नागिरनाय सुबुंफोरखौ मा बुंनो नागिरो बे समाव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे मानो होनोबाथाय माखासे माने जाय माने मोजां मोनि मानसि थाखायो नङा होमबा जोंनि समाजाव आं मोजां मोननायखौ सोरबाया मोजां मोनखाया खिन्थु सोरबाया मोजां मोनिखौबो दे आङो दि बि मोजां मोना बिसोर जोंखौ मोजां मोना होननानै बिदि आं दि न'आव जना थानांगौ बे नङा बेखौ आं मालाबा मानिया बेखौ मानियोबाथ' आं मालाबा न' सिङाव जनानै थासिगौ आरो बे मोनसे जेन'बा आं न'निफ्राय आंनि न'खरनिफ्राय बा आंनि हासबेन्डनिफ्राय आंहा बेहाय मालाबा बादा मोनाखै बे बादा गैयियाव आं मानो न'आव जना थानो नङा होमबा आंनि न'खरनिफ्राय मोनसे बादा मोनोबा खिन्थु आं थानो हागौमोन खिन्थु दिनैसिम आं बुंनो सानो आंनि हासबेन्डखौ आं साबायखर होयो माने दिनैसिमखौ आंखौ माने हेंथा होफेराखै आरो बेखिनियानो ओमफ्राय गुबुनफोरा बुंनो नागिरो आंनि हौवाखौबो जेनेबा नोंनि जुमाय लोंनायफोराव बाहायो आरो जेनेबा खैखाय एसे बुङो ना थरै बुङो आं मिथिया माने आंनि हौवाखौ बुङो आरो नोंनि बिसिया बिदि फिल्म खालामहैयो गुबुन हौवाफोरजों मोदोम दांजायो मायो बिदि बुङो आरो ओमफ्राय बे जोंहानि हासबेन्डआ जेबो बुङा आरो माने मिनिनानै थायो बेबायदि आरो ओमफ्राय खुनु बेनिफिट मोनो ना मोना बे आंनाव जेबो सोङाबो जोबोद मोजां आरो जों बाख्नायनांगोन मानोना बिथांमोनानो दिनै बर'नि सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगखौ बिथांमोनानो फोथांनो लाखिदों गोलाव सम बिथांमोना खामानि मावदों नाथाय माखासे जोंनि समाजनि खायसे सुबुंफोरा बेखौ लानानै गोबां सोंखारियो बुङो बाथ्रा दा थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोदनो बर'नि जे सावथुन मुलुग बा फोथांना लाखिनायाव बियो बिहोमाया मोजां नङा थ' बेखायनो आं सानदों जे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा थुलुंगा होनांगौ आं बेखौ लुबैयो नोंथांनिफ्राय बा नोंथाङा बे बाथ्राखौ फोरमायदों दा आं नोंथांनिफ्राय मोनथिनो बावनो लुबैगोन जे बैफोर सावथुन नोंथाङा बानायबाय दा बेनि गेजेराव नोंथांनाव गोसोखांथाव माबे सावथुनाव बा डाइरेक्सन खालामग्रा जायबा डाइरेक्टर दं बेनि बेवहाय सोरजों खामानि मावनो मोजांसिन मोननाय डाइरेक्टर हिसाबै खामानि मावनाया जोंहा हायनामुलियानो जाहैबाय जोंहा माने हिलाजि बरगयारिमोनजोंनो आङो जिहेतु जाथारनानै फार्स्टनिफ्रायनो माने आं एक्टिं खालामबाय नालाय बिथांमोनजोंनो माने आं दा एक्टिं खालामनो मोजां मोनो आरो बिथांमोनजों खालामनानै बांसिन मोजां मोनो बेनिफ्रायथ' जायजोंबाबो आं माने हेल्प होनो मोजां मोनखायो माने आंनि सायाव माने रावखौबो ना खालामनाय गैया माने जाफुंथोंल' बिथांमोननि साननाया बिदि आरो आंनि बेनिफिटखौ आं खुनु माने लुगैया आरो बिथांमोननि साननायाल' जाफुंथों जोंनि हारिमुवा माने जौगाथों बेखिनिखौ आं लुबैयो आरो आं मोनथिबावनो लुबैगोन जे नोंथाङाथ' बिराद मोजां जाखिनि फाव खालामो नोंथाङा मोजां खालामो दा बेहाय आं मिन्थिनो लुबैदों नोंथाङा गुबुनफोराव बिदिनो बे आयदायाव ड्रामाफोरनि माबाफोर बिदि कर्सफोर खालामदोंमोन नामा बा बबेबा ड्रामा खालामनायाव बाहागोफोर लादोंमोन नामा एक्टिंआथ' जोंहा गोदोनिफ्रायनो जोंहा बेबायदिथ' ड्रामानि माबा गैखाया नालाय कर्स गैखाया नालाय अब्लाबो जोङो उन्दै समनिफ्रायनो आङो माने क्लास 6, 7निफ्राय माने स्कुलफोराव बा जोंनि गामियाव फांसन जाबाय थायो बे फांसनफोराव बाहागो लायो आंनो माने बाहागो लाबाय थायो माबायो फार्स्ट हिसाबै आरोना ओमफ्राय स्कुलफोरावबो गोदोनियाव दानि स्कुला बेलेग गोदोनिखौ खिन्थु जों गोसोखांनो गोनां जायो मानो होनबा प्रयटेक सनिबारावनो मोनसे फेयारवेल मिटिं लायोमोन बे मिटिंफोराव बिदिनो गावबा गाव रोंनायखौ देखायनो हायोमोन आरो बेनिफ्राय बिदिनो मेथाइ खननाय बादायलायनाय मोसानाय बादायलायनाय गोदान मेथाइ बादायनाय
खुगा मेथाइ बैसागो मेथाइ ग्रुप सं बेबायदि गोदो बिराद बादायलायनाय लाबायमोन दानि जुगावसो गैया बेफोरो इभेन्ट्स लायोमोन औ ओमफ्राय बेबायदियाव माने आङो बाहागो लाबाय थाखायोमोन आरो दा बेबायदियाव आङो माने हारसिंनो मा होनो इदिखो एकखिनिया एक्टिं ना मा होनो नंगौ एक्टिं बेखौ माने आं उन्दैनिफ्राय खालामबोखायोमोन आरो माने बै समावनो बै समनिफ्रायनो उन्दै बे क्लास 7 8 9 10 बेखिनिफ्रायनो माने आङो एक्टिंखौ माने एक्टिंयाबाबो खालामबोयो हारसिंब्लाबो बे रलखौ खालामो माबा मोनसे द्रामा दंमोन ओइ गयश्री गोमबोर थालायनाय मोनसे माबा दंमोन ना बेयाव जों स्कुलनिफ्राय द्रामा देखायबोखादोंमोन आरो बिदि देखायबोबाय थायोमोन ओमफ्राय बिदिनो जों आङो मेट्रिक पास जादों 1992 आवनो आं मेट्रिक पास खालामदों बेनि उनावहाय आं कलेज लाइफआवबो माने कालचाराव बाहागो मोनबाय थाखायो आरो एक्टिंखौ बेयावबो खालामबोखायो आरो मोसानाय फोरोंनाय सोरखौबा मेथाइ खननाय फोरोंनाय माने जिखिनि जाबा दाजा आरो मात्र जोंनियाव बै समाव माने गोजौ थाखोआव थांनो हानाय जोंनाव माने केपासिटि गैया माने इन्टारेस्टिं आरो जोङो माने जोंनि गोसो बायदि जोङो स्कुलाव जेसेबां इन्टारेस्ट खालामो बेखिनि इन्टारेस्टखौ खालामबोयोमोन आरो ओमफ्राय बेबायदिनो माने साहसआ बारायबोबाय थाखादों आरो माने जों जिखिनि रोंनाय बेखिनि एक्टिं खालामफायदों ओमफ्राय बेबायदिनो आं मिउजिक स्कुलाव हाबदों आरो बे जोंनि सिमला केसि मिउजिक स्कुलाव हाबदोंमोन बे मिउजिक स्कुलाव बै आङो क्लासिकेल लादों क्लासिकेल भकेलनि लादोंमोन आं माने फार्स्ट प्रथमाखौल' पास खालामनो हादों मानो होनबा बे समाव जोंहा थाखा फैसानि आंखाल न'खरावबो अब्लाबो आं आंनि गोसो बायदि आंनि इन्टारेस्टिं जेराव गोसो बे इन्टारेस्टआव मा आं बाहागो लायो आरो माने मोनसे थांखि नोजोर गैया आरो आंनाव माने जेराव इन्टारेस्टिं बेयाव थांनानै माने बाहागो लानो मोजां मोनो आरो दा बेबायदियाव आङो बे जोंनिनो मा होनो मिउजिक स्कुला मोनसे जावरिखां थियेटार खुलिबाय आरो दा बेवहाय दं जों सन्तोष सार गपाल सारमोन बे लकेलनिनो सिमला जोंनि केसि मिउजिक दा दंना गैला बे मिउजिक स्कुलाथ' दङ बे जावरिखाङाथ' मानसिफ्रा लेथेर फेथेर जाबाय इयाव प्रबिन दंमोन फैलाव आदामोन दंमोन बिदिनो मेन्देला दाब्ला फैला जों गासिबो दंजोबखायो आरो बे सोरां एक्टरा बिसोरबो दंखायो दा जे बिसोरो अरिजिनेल बिसि फिसायानो सोरांमोना बिसोरनो मेन रलखौ लायोमोन दा बेहायबो बिराद मानसि नायखायोमोन आरो ओरैबायदि मानसि जायोमोन माने खुला गान सानामोन आरो टिकेट दाननायसो जेनेबा फिल्मनि एक्टर एक्ट्रेस बायदि मोनोमोन जाहैबाय बिराद मानसि जायोमोन जों जेराव खुला गान गाहैयो आथिं होनो जायगा गैयै मानसि जायोमोन आरो दा बेबायदि बेहाय जों बिराद खस्थ' खालामबोदों आरो माने गोसो होनानै जों माने एक्टिं खालामोमोन आरो ओमफ्राय बेहाय खुनु बेनिफिट गैया दे खिन्थु इमान खस्थ' खालामोबाबो जोंनि ड्रेसनिबो जों बेनिफिट थाइसे गैया जायखिजाया नोंथांमोना नैबे बर'नि जिखिनि कालचार लाइन बेखौ नोंथांमोना फोथांना लाखिदों हारिमु बिथिंखौ नोंथांमोना बेजोंनो एसेब्लाबो बिहोमा होबोदों आरो बेवहाय बुंनो थाङोब्ला नोंथाङा जेनेबा माने कर्सखौ बिदि बायदि रोंबोदों आरो बेबायदिनो खालामदों नाथाय स्पेसियेलि लानाय जायाखै प्रेक्टिकेलि जाबोबाय थादों आरो प्रेक्टिकेलि जाबोदों जोबोदनो बाख्नायथाव थारैनो नंगौ जे एक्सपिरियेन्स नोंथांमोना खामानि मावना फिल्डआव मावनानैनो बेखौ जिहेतु बेखिनि आरो रोंबोदों जोबोद बाख्नायथाव आरो नैबे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बर'नि जिखिनि सावथुन बा नोंथाङा बिहोमा होबोबाय आरोबाव गुबुन बिदि बायदि सावथुनफोर दा खालामनो थाखाय खालामदों नामा नैबे देग्लायनि बोसोराव बा रायजो राजाफोरा जाय बर' रायजो राजाफोर दं बे गोदान नुनो मोनगोन नामा नोंथांनि फाव खालामनायखौ बे फाव खालामनाया दाख्लैसो जेनेबा माबा खालामना थांजाबाय आग्रांगुरि मा होनदोंमोन जायखिया मोनसे माबा आरो बिथांमोननिया मुभि खालामबाय थायोमोन बिसोर सर्ट भिडिअ खालामबाय थायोमोन दा बिथांमोना लेंदों आरो आंखौ लेंहरदों एक्टिं खालामनो थांनाय जानुवारि मा थारिखमोन आं गोसोआव गैया माथ्र मागोनि फिथा देनाय थामथुम आरो बे समाव रावहाबो सम गैया बिथांमोना सोरखौबा लेंहरदोंमोन माने मोनाखै आरो टाइम होनो हायाखै ओमफ्राय बिथांमोना आंखौ बुंहरबाय आरो बुंहरनायाव आंबोथ' टाइम होनो हायामोन अब्लाबो मा जाबाय आं माने आं मालायनि माने हेल्प लुगैनायाव माने हेल्प होआलासिनो थानो हाया मानो होनबा माथ्र आंनियानो खहा जाथों दा आं गुबुननिखौ माने सुफुंनो लुगैयो दा बेबायदियाव आङो बिराद खस्थ' खालामनानैबाबो माने बिथांमोनखौ हेल्प हैदों आरो दा बे फिल्मा आबुं महर मोनबाय मा होनो अरनबारिनि जोहोलावजो औ बे फिल्म बेहाय माने आं बिमा रलावनो एक्टरनि बिमा रल लादों आरो जेन'बा बेखौबो नायग्रा अनसायग्राफोरा गाज्रि बुङाखै बायदि खोनादों आङो जेन'बा बे आरो दा गोदान हिसाबै जोबोद मोजां आरो नैबे समाव आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जोंनाव गोबां जे
बर'नि जे खायसे समाजारि सुबुंफोरा बुंनो नागिरो जे बे सावथुन मुलुगाव ओंखारनायाव गोबां बादा होनाय बा बिदिनो सोंखारिनायखौ जों नुनो मोनो आरो गुबुन फारसेजों न'खरनिफ्रायबो माखासे जेंनाफोर जायो दा नोंथांनि बेलायाव बेफोरबायदि माबाफोर जेंनाफोर जादोंमोनबा आरो नोंथांनि थुलुंगा होनाया सोर? आंनि थुलुंगा होगिरि हिसाबैथ' माने रावबो गैया बायदि आरो जेनेबा आंनि गोसोजों माने आं ओंखारबोदों आरो दा बेहाय जोङो माखासे दिनैसिम नैबे स्टेजाव मोनफैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि गामियारियाव जोंनि गामियाव फांसन जाबाय थायोमोन बैसागो फांसन नंगौ औ बे बैसागो फांसनाव माने जोङो बेबायदिनो फार्स्ट जों गामियानो जाहैबाय बे एरियायाव बेबायदि फांसन खालामजेननाय दिनै फैयै फैयै नेक्स्ट फैगौ बैसागोआव जोंनि गामियाव गल्डेन जुबिलि जासिगोन 50 इयार्स जासिगोन औ दा बेनिखायनो माने आं सानदों जेनेबा जोंनि गामिनिफ्रायनो माखासे गोरों गोरानिफ्रायनो माने दिनै आं थुलुंगा मोनदों आरो दा बेबायदिनो फार्स्ट आं क्लास 4आव फरायबा जोंनिनो आदै कमला होननाय दंमोन बिथाङा जोंनि गामियावनो फार्स्ट MA दा बिथाङा जोंखौ उन्दै जों थाखोब्रैयाव फरायबा लाइमोन आफाद होननाय मोनसे रेडिअ माबा गैया होमबा आफाद बाहाय जोंखौ हरनानै जोंखौ मेथाइ सिखायनो होदोंमोन आरो फोरोंदोंमोन खिन्थु मायबा उसुबिदानि थाखाय माने बेखौ हरनो हायासै मेथाइखौ बेयाव मोनसे आं मेथाइ खननायाव माने फार्स्ट स्टार्टिं आरो दा बे मेथाइ खननायाव मोनसे दोंसे मेथाइ दं बिराद इन्टारेस्टिं बे मेथाइखौ आं दिनैसिम बावाखै आरो गुबुन मेथाइफोरखौ बावबाबो खोनासंगोन नोंथांनिफ्राय बेखौ बावाखै आरो दा थुलुंगा होनाय हिसाबाव न'खरनिफ्राय माबाफोर न'खरनिफ्राय आङो रावनिफ्रायबो थुलुंगा मोनाखै थुलुंगाबो मोनाखै आंनि बादाबो मोनाखै माने आं गोसो जानानै आं कालसारखौ मोजां मोनो बेबायदिनो आं कालसाराव बाहागो लाजाबाय थादों बादाफोर होनाय दं नामा नोंथाङा बादा मोनाखै आं बादा मोनाखै रावनिफ्रायबो बुंनो थाङोबा आंनि हौवानिफ्रायबो आं बादा मोनफेराखै माने थुलुंगा होदों नोंथांखौ थुलुंगायाथ' नों थांनो हागोन थांनाय थाङि नोंनिबो खोथा नोंनि सायावनो थाबाय औ आरो माने आं जायखौ इन्टारेस्ट खालामदों आं गुबुननि बादाखौ आं मानिखाया बिदि आरो आंनिया माने जि थांखि आं जेराव थांगोन माने साइडै माबा मोनसे खालामाबो आं माने बेयाव थांगोन आरो आंनि थांखिफोरा बिदि आरो जेनेबा जों दिनैसिम लाजिनांथाव दुखुनांथाव जों माने रावखौबो साजेसनबो होनो हाया मानो होनबा जों फिसा गाहाय थाखोनि मानसि अब्लाबो जों माने हारिमुखौ मोजां मोनो हिसाबै माने आं हारिमुआवनो थाबाय थागोन आंनि सोरबा हेल्प बिबा हेल्प होगोन बेखिनिया माने आंनि गोसोआव माने साननाय आरो आंनि साननाय बियो नंगौ जों बे समाव सावरायबाय दङ बर'नि सासे फावखुंग्रि बिथाङा गुबुन बर'नि सावथुन बे सावथुनाव खामानि मावदों आरो नोंथांमोना बिथांखौ सिनायखायो बिथाङा जादों मोगथां गयारि बिथाङा नैबे फैला मेन्देलानि जे हायनामुलिजों लोगोसे गुबुन सावथुनाव खामानि मावबोदों आरो दाब्लानि बिथाङा बिसि महरै हायनामुलियाव रल लादों बिथांजों जों सावरायबाय थादों आरोबाव गुबुन बाथ्राखौ बिथांनिफ्राय जों मिन्थिना मोनगोन बिथांनिफ्राय जों मिन्थिना लागोन जिहेथु जों खोनानो मोनदों नोंथाङा बेजों लोगोसे एक्टिंजों लोगोसेनो मेथाइ मोजां खनो आरो मोनसे समाव नोंथाङा एसे आगोलाव फोरमायबाय जे उन्दैनिफ्रायनो क्लास 4आवनो जे मोनसे रैसुमै गारां बा रेडिअ हरनो थाखाय रेडि मोनसे जादोंमोन दा बेहाय नोंथां मोजां मोननाय जायखिजाया मेथाइ रायजो राजाफोरनो खननानै दिन्थिनो हागोन नामा? हायो दोंसे आंनि फार्स्ट मेथाइ फार्स्ट खनजेननाय मेथाइ बेनो दा बेखौ माने दिनैसिमबो बावाखै आरो गुबुन मेथाइफोरखौ बावलांबाबो दा बे मेथाइखौनो आङो रोजाबनि गोरोन्थियाथ' जाखागोन फुंबिलि समनि सुदेम बाराव फुंबिलि समनि सुदेम बाराव बेरायनाय बुब्लियाव खोनायो आं दाउखौनि रैसुमै देंखो दाउखौनि रैसुमै देंखो गोसो होनानै खोनासंगोन आं नोंनि रैसुमै गारांखौ गोसोआ बिरलाङो नोंनि सेराव खाथियाव मोननो हास्थायो अराय समान गोसोआ बिरलाङो नोंनि सेराव खाथियाव मोननो हास्थायो अराय समान बे मेथाइमोन आरो जोबोदनो मोजां जादों
रायजो राजाफ्रा बिथांजोनिफ्राय जोङो नैबे मेथाइ जोबोदनो मोजां मेथाइ बिथाङा रोजाबनानै दिन्थिबाय थारैनो बे जोबोदनो मोनसे मोजां मेथाइ नोंथाङा बेखौ बे गावनो सुजुनायमोन आं सुजुनाया बे जेनेबा आं दहाय बुंलांदोंमोन ना जाय बिथाङा जोंखौ माने रेडिअ लाइमोन आफादाव प्रग्रामाव हरगौमोन बे मेथाइखौ बिथाङा लिरदोंमोन आरो बिथाङानो सुर होदोंमोन बिथांनि मुङा जाहैबाय आदै कमलेस्वर दैमारि थारमाने बे गोसोआव दङ दासिमबो गोसोआव दङ गुबुन मोनसे जोङो नोंथांनिफ्राय खोनासंबावनो गोसो दङ दा आरोबाव खोनाबावनो हागोन नामा गुबुन दोंसेबाव दंमोन आं बेखौ माने लाइमोन आफादजों मा होनो के किसान कलेजनिफ्राय जों मोनसे रेडिअ सेन्टाराव माबा हरदोंमोन दैथायहरदोंमोन बेहाय जों खननाय आंनो लिरदोंमोन बे मेथाइखौ नंगौ ससेबाबो खननोसै आरो आं गोसोआव गैजोबा नंगौ बे मेथाइखौ आं माने ससेल' हालागोनखौ आरो गोसोआव गैथारा दे जायो मानो होनबा गुबुन गोबां खामानि मावबोबायना दिनैसिम माने बे मेथाइनि लिरनायफोरा गोमाजोबलांबाय आरो आङो दा बे मेथाइखौ खनदोंमोन आरो दावगा दावगा बर' माहारि खौसे जा दावगा दावगा बर' माहारि जांख्रिखां बयबो खौसे जानानै बेखिनियानो ससेल' गोसोआव दं आंनाव मोनायाव सानफ्रांगासिनो आंबो जोबोदनो मोजां रायजो राजाफोरा निस्सय नोंथांनि जे गारां जों मेथाइ खननाय बेखौ थारैनो मोजां मोनदों नंगौ बे समाव जों सावरायबाय दङ बर'नि सासे फावखुंग्रि थामहिनबा बिथाङा गुबुन गुबुन जे सावथुन बर'नि सावथुन बेयाव खामानि मावदों आरो गोबां एक्टिं बिथाङा खालामदों मालाबा सावथुन मुलुगाव जेब्ला नैबे हायनामुलियाव नोंथांमोना नुनो मोनदों बिथाङा दाब्लानि बिसि जादों आरो गुबुन गुबुन सावथुनाव बिथाङा माब्लाबा एक्ट्रेसनि बिमा माब्लाबा एक्टरनि बिमा बेबायदि रल खालामदों थारैनो बिथांनि जे बर' सावथुन मुलुगाव रल होनाय बा एक्टिं फाव खालामनाय बे जोबोदनो बिहोमा गोनां आरोबाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे बर'नि जे गुबुन गुबुन जाखांफु जे सावथुन दिहुनगिरिफोर दङ आरो बेनि अनगायैबो सर्ट मुभिफोर खालामनाय दङ आरो ओरैबायदि बर'नि आथिखालाव गोबां बिदिनो सर्ट मुभिफोर खालामनाय दङ दा बेवहाय सासे सावथुन दिहुनगिरि आरो जाखांफु जे लाइमोन सावथुन लिरगिरि बेखौ लानानै माबाफोर बुंनो गोनां दङ नामा बे बिथांमोनखौ जे जाय बिथांमोना माने जिहेथु खालामबाय थायो सावथुन सर्ट मुभिफोर खालामबाय थायो बिथांमोनखौ माबाफोर बुंगोन नामा आसलथे बेबायदि गोदान मुभि खालामग्रा बा एक्टिं खालामग्रा गोबां बा प्रडिउसार बोनायखौ जों नुदों खिन्थु आङो बुंनो सानो जेनेबा जोङो बेखिनि सावथुन खालामबोनानै जोंनि बर' हारिनि जा बिराद मा होनो प्रडिउसार बिथांमोनादि फिल्मखौ खालामनानै ना बिथांमोननि बेनिफिटआ बा बिथांमोननि भेलुआ थागोना थाया बेखौसो आं सिन्था खालामो आरो जेनेबा बिनि थाखाय जोबोद दुखु मोनो आं हारसिंनो आं सानो जेनेबा बिथांमोननि एक्टिं बा माबा खालामनानै दा बिथांमोनाबो थांनानै थानो हायो दा बेखौसो लुबैयो आरो आं जेनेबा जोंबो हारिमुनि सासे हारिमु मोजां सिबियारि हिसाबै हारिमुजोंनो माने जोंनि लाइफ बा बिथांमोननि लाइफआ माने मोजाङै सोलिलांनो हायो बा दावगालांनो हायो बेखौसो लुगैयो आरो आं जेनेबा जों जेरैहाय आगोल जे खस्थ' खालामबाबो माने जोंहा जेबो बेनिफिट गैया भेलु गैया दा बेबायदि जोङो सोलिबोदोंमोन नाथाय बेबायदि जानाङा आरो दा जाहाथे जोंनि बर' हारियाव माने जों एसे नुबोबायबो मोजां जेनेबा जौगाबोबाय दङ खिन्थु 100आव 10%आल' आरो ना बेखिनिखौल' माने जोङो एसे जौगानाय नुदों आरो दा आङो बेखौनो बुंनो लुगैदों जेनेबा जोंनि बर' हारियाव जेनेबा एक्टिं आरो बे एक्टिंनि माखासे ड्रामानि डाइलगफोरखौ माने आं बुंनो सानो जेनेबा जों जेरै हायनामुलि फार्स्ट टाइमाव मोनसे ड्रामा खालामनायनि सिगां जोंनि माने बे ड्रामानि डाइलगफोरखौ मुखासथ' थायो
गोसोआव लाखिनानै माने जों एक्टिंखौ खालामनो हायो खालामनांगौ आंनिबा बिदि सानो आरो आङो बे हायनामुलि फार्स्ट टाइमाव जेसेबां इन्टारेस्टिं खालामदोंमोन खिन्थु माखासे हायनामुलिनि सर्ट एक्टिंफोराव माने इदि हाबोआखै आरो लानो हाबाखै मानो होनबा डाइरेक्टहाय थांबाय नोङो डाइलगखौ फरायना होबाय नों डाइलगखौ मुखासथ' लानो ना एक्टिंखौ लाबोनो बिदि जायो आरो माने जोंहा आरो बैसोआबो जाबायना डाइलगफोरखौ थाब गोसोआव थाया दा बेबायदियाव डाइलग मुखासथ' लानायावनो माखासे एक्टिंआ फैया ओमफ्राय जेरैबायदि इन्टारेस्टिं खालामनांगौ बिदि खालामनो हायाखै आरो दा बे मोनसे ओमफ्राय जोंनि जाखांफुबाय थानाय लाइमोनफोरनि माखासे इन्टारेस्टिं सर्ट मुभि मा होनो बे फेस्ला माबाफोरावबो जेनेबा आं बेफोरखौ सानो आरो जेनेबा बिथांमोना मा होनो सोलोंथाइखौ लाफाथारनांगौ आरो मोनसे सासे माने मा जानोबाथाय सोलोंथाइखौ नांथारगौ दिनै जों सोलोंथाइयाव एसे उननि थाखायनो माखासे आवगायलांनो गोनांबाबो माने आवगायलांनो हायाखै आरो दावगालांनो हायाखै एसेबां आं बेखिनिखौ सानो आरो ओंखायनो जिखिनि बिथांमोना क्वालिफिकेसन मोजां बिथांमोना माने गावसोरनि ब्रेनजों बाहायनानै माखासे खामानिफोरखौ मावनो हायो दा ओंखायनो जोंनि उन्दै गथ'फोरा दा बेला आवगायबोदों बिथांमोना जाहाथे सोलोंथाइखौ माने नागारा सोलोंथाइजों लोगोसे जोंनि माखासे माबाफोरखौ मावलांबाय थानो हायो आरो आं बेखौसो लुगैयो आरो दा आं मा बोसोन होनो हानो जोंनि समाजाव जोंबोथ' उन्दै थाखोनिसो मानसिखा मालाय जेनेबा गुबुननि माबायै थांनाय आरोना आंनाव बारा माबा खालामाबो दे आङो माने हेल्प खालामग्राल' बेबायदि आरो आंनि साननायफोरा बेबायदि जायो आरो बेखिनियानो दा बेहाय ओरैबायदि जोङो नुयो बर'नि खायसे सावथुन सर्ट मुभि दिहुनग्रा बिथांमोना खायसे मोनसे मोननै खोन्दो दिहुननोसै बेनि उनाव ज्रप थायो फार्स्टआव बिराद मोजां खालामनोसै एक्टिंफोराबो जेसेबां पारफेक्ट जानांगौ बिदि नङाब्लाबो खालामो रलखौ खालामबाय बेनि उनाव साननैसो खालामखांनायनि उनाव ज्रप थायो दा बेहाय जिखिनि लाइमोन गोदान जाखांफु जाय माने नैबे सर्ट मुभि खालामग्राफोर दा बिसोरो बै गोजाम जायबा माने फाव खालामग्रा एक्टरफोर दङ जाय सावथुन दिहुनगिरिफोर दङ बा फाव खालामग्रा दङ दा नोंथांमोनखौनो जों बुंनांगोन गोजाम आर्टिस्टफोर बै आर्टिस्टफोरा माबाफोर गोहोम गोलैदों नामा जे बै सर्ट मुभि खालामनायजों फाव खालामनायजों बा गोजाम आर्टिस्टफोरजों माबाफोर गोहोम खोलैनो हादों नामा बिसोर गोदान जेनेबा जायफ्रा मुभि खालामो बिथांमोना माने गोजामनो माबाफोर इफेक्ट गोलैदों नामा जे गोजामफोरा दिहुननायाव बिथांमोन दिहुननायजों जेन'बा बे बिनि थाखायनो हेंथाफोर गोलैदों नामा थाथ'दों नामा बिदिखौथ' आं सानाखै जेनेबा जानो हागौ बिथांमोनहाबो रांखान्थिनि प्रब्लेम नङा होमबा नों मोनसे मुभि खालामाबो एसेबाबोथ' फैसा रांनि खरस जाखायो जेनेबा 10,000 बाबो थाङोबा जेनेबा बैखौ बिथांमोना बे उन्दै गथ'फ्रालाय बबेनिफ्राय माबा मोनो दा बे फैफिननो हाया बे फैफिनाबा नोंनि भेलुखौ नों मोनफिनाबा नोंथ' इन्टारेस्टआ बायलांखागोन नङा होमबा दा आङो खालामनो सानो खिन्थु आंनि बै थांनाय बेनिफिटखौ आं मोनफिनाबा आंबोथ' डिसइन्टारेस्ट जाखागोन ना दा ओंखायनो मा सानो आङो बिथांमोनाल' जावगादों आंनि साननाया बे माने हेल्प बियोबाथाय आङो हेल्पखौ होयो आरो माने आंनाव बिथांमोननिफ्राय आंनाव लुबैनाय जेबो गैया अननानै सोरबा जासिबा लाबाय जासिबा गैया आंनाव बेखिनि नंगौ जोङो सावरायबाय दङ नैबे बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि बिथाङानो जादों मोगथां गयारि आरो आथिखालनि समाव नोंथाङा जिहेथु जों सावथुनाव खम खालामनायखौ नुनो मोनसै बा खम आथिखालाव जादों गोबां सावथुन बानायबाय सिगांनि समाव नाथाय दासान्दि एसे द्रप थानाय बायदि जादों दा मा मावनानै दङ दानि बे समाव मा खालामबाय दङ आङो दासान्दि जेनेबा लाइफआवथ' मोनसे चान्स मोनबाथ' मावखायो नङा होमबा जेनेबा आङो दासान्दि मा होनो NRLM होननाय मोनसे जोंनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे प्रजेक्ट दङ बे प्रजेक्टआव आं दा हाबनानै दङ जिबिका सखि हिसाबै दा जोङो माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जोङो नायो आरो जोंनि राबांगुरि फेसिलिटिनि गासै सेल्फ हेल्प ग्रुप खिनिखौ आं नायो दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मावनांगौ खामानिखौ माने आङो मावो आरो आं दासान्दि बेखिनियाव हाबनानै दंथ'यो बेखिनियानो सावथुन जुदि सोरबाफोर अफार फैयोब्ला मावनो गोसो दंना गैया सावथुनावथ' सोरबा नागिरफैयोबा सोरबा हेल्प लुगैयोबाथ' बेयाव आं थांनायाव राजि आरो माने थाङा बेखौ बुंनो हाया आरो आङो बेखायनो माने जोङो बे समावखौ आं बुंनो लुगैयो जेनेबा जोंनि साइ अनेक डेभेलपआव एक्टिं खालामग्रा ओंखारबाय दा बेबायदियाव माने आं एसे लाजिनाय मोनोबो आरो जेनेबा जों ओंखाराबाबो जासिगोन बिदि मोनसे फाबाव
थायो आरो आङो खिन्थु सोरबा अनसायफैयोबा बेखौ माने बिनि अनसायनायखौ माने आङो ना खालामनो माने गोसो गैया आरो माने बै NRLM-जों खामानि मावनायजों लोगोसे नोंथाङा सोरबाफोर प्रडिउसारफोरा नागिरबा नोंथाङा बेयाव हेल्प खालामगोन आरो नंगौ थारैनो बिथांजोंनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ मोनथिना लाबाय आथिखालाव बिथाङा मा मावनानै दङ आरो नैबे सिगाङाव जे एक्टिं खालामनाय हायनामुलि बेवहाय रल खालामनायाव माबायदि खालामखो बिनि सायाव आरो बिथांनि माखासे माने एक्सपिरियेन्स बर'नि सावथुन मुलुगाव बेनि सोमोन्दैबो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिनो हाबाय बिथाङा सासे मेथाइ खनगिरिबो मेथाइखौबो नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायबाय आथिखालनि जे जाखांफु जाय सावथुन दिहुनगिरि सर्ट मुभिफोर खालामग्रा बिथांमोननि सायावबो बिथाङा गोबां बाथ्राखौनो मिथिनो हाबाय बा फोरमायबाय नोंथांमोननो थारैनो जोंनो बे बर' समाजाव आथिखालाव जे सावथुन मुलुगाव एक्टिं खालामग्रा थामहिनबा सावथुन मुलुगाव खामानि मावग्रा आरो हारिमुआव सोनारनानै खामानि मावग्रा बिथांमोनखौ मा नोजोराव नायो बिनि सायावबो बिथाङा रोखायैनो गोबां बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायबाय जानो हागौ नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथांनि बाथ्रा बुंनायखौ रोखायैनो बुजिनो हादों नैबे समाव नोंथांखौ जोंनो बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनो होनायनि थाखाय नोंथांखौ नैबे समाव साबायखर बावबाय गोजोन्थों